बे समस्या दानिल' सिगांनिफ्रायनो जाबाय थादों सिगाङाव मिडिया सिडिया बारा गैयैखौ बेखौ मिथिनाय जायाखै आरो बेखौ बोस्रांनायनि एकमात्र उपायानो जाबाय जों रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगौ रायजो राजा सांग्रां जाबाय जोंनि बिमा बिफाबो सांग्रां जानांगोन आरो जायफोर भिक्टिम जाहैदों स्पेसियेलि दावगाफुनाय बर' आइजोफ्रा सिख्लाफ्रा सोरबा 9-10 फरायनाय सोरबा कलेज हायार सेकेन्डारि फरायनाय आनखि डिग्री फरायनायफ्राबो बिदि भिक्टिम जादों बेनिखायनो बिथांमोन गावबो निजे सांग्रां जादों खारन जों रावखौबो अरायबो नोजोर होबाय थानो हाया बिमा बिफायाबो गावबो बिमा बिफा गावनि गथ'खौ अरायबो नोजोर होबाय थानो हाया बेबायदि खामानि बेस्थ' थायो बेनिखायनो गावनो जुदि सांग्रां जाया अब्ला हले बे बिपदनिफ्राय जों समाजखौ बासायनो हाया बेनिखायनो बे स्कुल स्पेसियेलि क्लास 6-7 निफ्रायनो आइजोफोरखौ स्पेसियेलि बिदि मोनसे टिचिं होनायनि प्रयोजन काउन्सेलिं होनायनि प्रयोजन दिनै बिथांमोना मिज'रामाव मिजो स्टुडेन्टस इउनियना गावसोरनि गेजेराव गोबां बिदि काउन्सेलिं माबायो काउन्सेलिं खालामो मिटिं अर्गानाइज खालामो बेखौ बे स्टुडेन्ट क्लास 7-8-9 फरायनाय बिदि स्टुडेन्टफोरखौ लानानै बेखौ आइजोफोरानो जा हौवाफ्रानो जा गासैबो लानानै बिथांमोना स्पेसियेल बिदि मिटिं खालामो डक्टरेट क्लास होयो बेवहाय बिथांमोना बेखौनो माबायो बे जुदिअ हिउमेन माबाफोरनि थाखाय एक्सेप्टेबल नङा तथापि खिन्थु गावनि जातिखौ एसिमिलेट जालांनायनिफ्राय बासायनो थाखाय बे मोनसे माबा बे प्रयोजन दं बेखौ जों बायदि फिसा फिसा जनसंख्यानि खम जनसंख्यानि जनगोष्ठीफोरनि थाखाय बिथांमोना टिचिं होयो जे रावबो मिजु सेंग्राया नन मिजु सिख्ला हाबा खालामनो मोना फुरा समायखिरा लाहोयो बिदि क्लास खालामनानै ओमफ्राय आइजोफोरखौबो रावबो मिजु सिख्लाफ्रा नन मिजु सेंग्राजों हाबा जाहैनो मोना बेखौ फुरा हपट लाहोयो ओमफ्राय बे माबाखौ बिथांमोना सम सम कन्टेक्टआव लाखिबाय थायो बेनिखायनो बेबायदि क्लास हयथ' जोंहाबो प्रयजन जानो हागौ जोंनि जातिनि माबाखौ अस्तित्वखौ जों एसिमिलेट जालांनायनिफ्राय बासायनोब्ला आरो बे दा जितु लाभ जेहार जादों होननानै बदनाम मोनसे ओंखारबाय थादों बास्तबानो बेबो नङा गैया होनना बुंद्रायनो जादों बेफोरनिफ्राय जों बासायनोबा अकल दा मुस्लिमनि नङा गुबुन गुबुन जनगोष्ठीफोरजों हाबा जाहैबाय बेखौ बर'नि जेसेबां एजुकेटेड हाइलि क्वालिफाइड आइजोफ्रासो खिन्थु गुबुन जातिजों हाबा जाहैदों बिसोर जोंहा सिन्था खालामनो गोनां बेनिखायनो बेखिनिखौ जों होबथानोबा बे टिचिंखौ जों ओइ उन्दैनिफ्रायनो 6-7 फरायबाय थानायफोरनिफ्रायनो बिथांमोनखौ बिदि स्पेसियेल मोनसे टिचिं जों होनांगोन आइजोफोरखौबो हौवासाफोरखौबो बिदि टिचिं होनानै जों मोनसे नेसनेलिजम स्पिरिटखौ जों जुदि इनस्टिल खालामनो होनो हायो यां जेनेरेसनाव अब्लासो जों बेबायदि जाथायफोरनिफ्राय जातिखौ बासायनो आंनि साजेसना बेखिनियानो बेबायदि स्पेसियेल क्लास जोंनो नांगौ